प्लिज लोगोफोर आंनि चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ बुना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'डिंआ नोंथांमोननिसिम गिबियै सहैयो आरो बेखौ गिबियै नोंथांमोना नायनो हायो। गोजोन्थों। नोंनि फासरा बिरलांबाय रेरुक महरा गेवलांबाय ओ सना ओ सना दाना लासै लासै मेगनखौ खुलिलाय। रागा जोंबाय नङासै? खाथियाव फैदो ना, गोसोनि खोथा बुंदो ना। चुप कर वरना पिटेगा। तू मेरे लिए रोती थी। I hate you. I love you too. सना नोंखौ साजायगोन नोंनि रेगे रेगां फास्राया सना नोंखौ बबेनि नों राजखुंग्रि सिनाय हां मोनबाय आं बबेबा लामा दथायाव लोगो मोननाय बादि मोनबाय आं बबेनि नों राजखुंगुर सिनाय हां मोनबाय आं बबेबा माइ नारानिलाय गुमा गोथावा गै नोंनि महरालाय अन्थाव बाथाव उखुमुदानिलाय खुमब्रा गुफुरादा हिन्जावखौ दा नागिर गुफुर थैनानै थांब्लाबो बावनो हाया सना बे जोनोमाव नोंजों नङाबोला संसार जाया मालायनाव मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाबगारदोलै नै नोंनावलाय खाराफाराब सोर अरथाबबायनोसै थख्लाख्लालाय आंनावबो फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुगोन आं बेबायदि न'खौ नहीं क्यों बार बार फोन करके परेशान कर रहे हो? सब साथ में बैठे हैं, बाद में बात करना। बाय। ओए हीरोइन मेरी बात सुन, अभी तो फोन करके परेशान कर रहा हूँ। अगर मेरे अलावा किसी और से शादी कर ली ना, घर आके परेशान करूंगा, कोर्ट के चक्कर लगवाऊंगा कोर्ट के। अबे वो कलाकारी, ये कलाकारी ना किसी और को दिखाना। वो क्या है? वैसे भी अब हम कनाडा वाले हो गए, ठीक है? बाय बाय। स्टॉप। मालाय मा जाखो मा बुंनो नालाय ओइ हिरो बड' खालामनायनि सिगां आंनि सिनायथिसो नांगौ नोंनो मा गोसथोनो सानदों नामा ओइ बाथ्राया बिदिसिम फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि